रनजन बर'आ टीवी रियेलिटी श'नि इंडिया's टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव खुंजानाय टीवी रियेलिटी श'नि इंडिया's टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हाबोदों। रनजन बर'आ तामुलपुर जिल्लानि तामुलपुर पुनिया गामिनि रनजन बर'आ थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव टीवी रियेलिटी श'नि इंडिया's टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना। गिबियावनो तामुलपुरनि फोरोंगुरु सन्जीब दैमारिजों सोलोंदोंमोन। बेनि उनाव इंडिया's टेलेन्ट फाइटआव बाहायहैनो थाखाय गुवाहाटीनि रेम्बेने लामाजों अडिशननि करिय'ग्राफा जागायदोंमोन। सेमि फाइनाल बकाजनि थमास बसुमतारीजों आयदाखौ लायो। बेनि उनाव जोबथा फाइनाल बादायनायाव गाव हारसिंनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों देरहासार जानो हायो। रनजन बर'आ फोरमायदों दि बिथाङा इंडिया's टेलेन्ट फाइटआव बाहायहैनो थाखाय रांनि आंखाल जानाय खौरां लानायनि गेजेरजों बारग' एमएलए सन्देह बसुमतारी, समाज सिबियारि जितेन मोसाहारि, बारग' एमएलए हेमन्त राभा बिथांमोना रांखावरिनि मदद हरदों। लोगोसे मिथिहोबावदों फैगौ 2 जानुवारि 2022 खालारखालि उत्तर प्रदेशनि संज'ली रं महोत्सवनि मंगल सराइयाव जानो गोनां नेशनेल मोसानाय बादायनायाव बाहागो लाहैनो थाखाय थियारि जानानै दंसै। आङो इंडियान टेलेन्ट फाइट सीजन 5 आङो थांनाय डिसेम्बर 24 तारिखआव ग्रेन्ड फाइनाल होदोंमोन। तो ग्रेन्ड फाइनालाव आङो उइनार जाना फैनो हादों। तो बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आङो। बे रुड़कीआव जादों उत्तराखन्ड। बादायगिरिफोराथ' आसामनिफ्राय आं हारसिं आरो गुबुन जायगा जेरैबायदि पान्जाबनिफ्राय फैदों, दिल्लीनिफ्राय फैदों, मुम्बाइनिफ्राय फैदों, हारियानानिफ्राय फैदों, पान्जाबनिफ्राय फैदों, ओरै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैदों। बादायगिरिफोरा जोंनिया फार्स्ट अडिशन टाइमाव 1000 जादों। ओमफ्राय आरो बिदिनो बिथांमोना एसे माने सायख'लांबाय थादों राउन्ड सिस्टेमाव। जोबथा बादायलायनायाव जोङो टटेल 20 दंमोन। 20निफ्रायनो केटेगरि वाइसआव माने 12 जन लाखिदों आरो 12 जन। आं गिबियाव जोंनि तामुलपुर मथंगाफुरि पार्कनि खाथि सेराव माने लादों आङो। गुरुनि नामा जोंनिया सन्जीब दैमारि, बिथांजों लादोंमोन। बेनि उनाव आरो गुबुन फोरोंगुरुनि आयदा लाबावदों नामा? औ नंगौ। आङो गोबां टिचार माने दंमोन, जेरैबायदि मुम्बाइनिफ्राय फैनाय आरो दिल्लीनिफ्राय फैनाय आरो जोंनि गुवाहाटी आसामनिफ्राय गोबां टिचारजों माने आं माने सोलोंनो मोनदों आरोखि। माबोरै थुलुंगा मोननानै बे आयदासिम मोनहैनो हानाय नोंथाङा? आङो माने फार्स्ट टाइम आजिखालि ससियेल मिडियानि जुगथ' तो आं माने फेसबुकआव माने मोनदोंमोन बे लिंकखौ, इंडियान टेलेन्ट फाइटखौ। तो बिदिनो आङो बिथांमोननि नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै आङो अनलाइन माने भिडिअ दैथायहरदोंमोन। बे अनलाइन दैथायहरनायाव आङो सेलेक्ट जानो हादों। एक्सुवेलि बुंनो थाङोब्लाथ' आंनि सिमाङा बिदि टिभि रियेलिटी श'फोराव माने थांनायनि आंहा सिमां दंखायोमोन, गोबां सिमां दङ। तो आरो थांबावगोन। दा नैबेथ' फार्स्ट जागायजेनदों होननानै आङो सानदों आरो बे जागायजेननायावनो आङो दिनै उइनार जाना फैनो हानायनि थाखाय जोबोद माने मोजां मोनदों आरो गोसोखौ। जोंहा आदा, बाजै आरो बाबु सासे दं, आं दं, जों साब्रै आरो टटेल। जोंहा फादार मादार गैथ'ला। दा फादारा थांनायाथ' बोसोरबायानो जाबाय आरो मादार थांनाया बोसोरथाम जाबाय आरो। गोबां सापर्ट दङ आदा बाजैमोननिफ्राय, गोबां सापर्ट दङ। बे जोंनि बड'लेण्ड एलेकायावबो माने आं गोबां फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज ओरै मोनबोबाय आङो आगोलाव। आरो जेरैबायदि गुवाहाटीफोरावबो आङो बिदि उइनार जाबोनो हादों आरो बिहारानो जा बा दिल्लीयानो जा बेफोराव थांबायनानै माने उइनार जाबोनो हादों आरोखि आङो। गेदेर बादायलायनाय होनबोला बेनो इंडियान टेलेन्ट फाइट सीजन 5 आरो गेदेर बादायलायनायाव। बाखि ओरैनो स्टेज माने फिसा स्टेजफोराव आङो ओरै बाहायथ' गोदोर स्टेजफोरावबो आं मोनबोदों। आङो दासान्दि
डान्सनि खामानिनो मावगासिनो दङ जोंनिया तामुलपुराव आंहा स्कुल दङ डान्सनि स्कुल दङ नित्यान्जलि कला कृष्टि केन्द्र बेवहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो आरो आं फोरोङो शुक्रबार आरो शनिबाराव साननै फोरोङो आरो टाइमिंआ 3टा मोनानि 3टानिफ्राय 5टासिम आरो 2 घन्टा फोरोङो बेफोरावथ' जोबोद गोसो गुदुं आंनिया आं खालामबोबायबो आंनि गावनिनो आंहा माने प्रडाक्सन दङ SRB प्रडाक्सन बे SRB प्रडाक्सनाव आङो गोबां मिउजिक भिडिअ आङो बानायबोबाय आरो गुबुनफोराबो बेफोरबायदि लिङो हारसा बिथांमोननि नामखौ खोन्थानोसै आङो जे जोंनि तामुलपुरनिनो सुन्दि बसुमतारी बिथांनिफ्रायबो जोबोद मदद मोनदों आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसेयैनो हिमन्त राभा सार बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जेतेन मोसाहारि सारखौबो समाज सिबियारि बिथाङा थ' बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर बावहरबाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो नाम लाबावनांगोन मेन बिथांमोनानो होनजायो मानो होनब्ला बिथांमोना जुदि आंखौ फोरोङामोनब्ला आं दिनै मोसानानै दिन्थिनो हानाय नङामोन थ' बिथांमोननि नामानो जाबाय जोंना बकाजाननि फार्स्ट आं माबानिखौनो बुंग्रोनोसै अडिशननिखौ थ' अडिशन जेब्लानाखि होदोंमोन आङो थ' अडिशनाव जोंना रेम' बनेला सारा आंखौ अडिशनाव देरहासार जाना थांनायाव माने मदद होदों करिय'ग्राफि खालामनानै आरो सेमि फाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारी बिथाङा सेमि फाइनालाव आंखौ देरहासार खालामनानै दैथायहरनो हादों ओमफ्राय ग्रेन्ड फाइनालाव आं गावगायनो खालामनायसै थ' जियानो जाया जेखियानो जा माने बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर बावहरबाय